ओमफ्राय बेनाथ' जेबो प्रब्लेमखौ जों नुनो मोनाखै नाथाय आबो gemsriखौ मोनसे प्रब्लेम जानाय नुनो मोनदों ओमफ्राय बेना गारिया माने जायफ्रा मिन्थियो सिनायो बेनि भिडिअखौ नायो नुखादों जानो हागौ माने बेना गारिया ओरै स्क्रेच जाजोबदों होनदों आरोना माने जोंबो नुदों भिडिअखौ नायनानै दुखुबो नांदों खिन्थु बेयाव जोङो आबो gemsriखौ माखासे बाथ्रा माने बुंनायखौ जों गाज्रि मोनदों आरोना बे कार्बि आंलंनि मानसिफ्रा मोजां गैया नामा बेफोरबायदि खोथाखौ बुंदों आरोना भिडिअ थांना नायबा नुगोन फुल भिडिअखौ नायबा नुगोन एक्ट्रेस सेलिब्रिटी बेफारी फायखारि मिस gemsri दैमारी बिथांनि सायाव आं दिनै बे भिडिअखौ लाबोनांगौ जादों। खुलुमबाय gemsri सिस्टारा कार्बिआलंआव थांनायाव मोनसे जाथाय जानायखौथ' गासिबो मिथिखादों माने बिनि दामि गारिखौ सोरबा स्क्रेच खालामदों आरोना gemsriया ओरैबायदि रागा जोंदों कार्बिआलंखौ लानानै रागा जोंदों आरोना कार्बिआलंनि मानसिफोरा बिदिसो अयथासार नामा सोरनिबा बुस्थुखौ बेफोरबायदि अहंकार खालामनाय होननानै दा बेनिनो सायाव सासे सिस्टारा रिप्लाय होदों लोगोफोर नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय सिस्टारनिया एसे गोरोन्थि जादों gemsriनिया मानो होनबा सोरबा दाय मावदों बेखौ नाम लानानै बुंजायो बा बिनि फेमिलि सोरबा गथ' मानसिया मावदोंबा बिनि बिमा बिफाखौ रायजायो बिनि फेमिलिखौ रायजायो नंगौना नङा लोगोफोर नाथाय गोरोन्थिया जाहैबाय बियो डाइरेक्टलि कार्बिआलंखौ लानानै गामिखौ लानानै बुंनाङामोन बेफोरबायदि बुंदों सासे सिस्टारा भिडिअ बानायदों नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय गाज्रि मोनदों आरोना कार्बिआलंआव मोनसे मेला जादोंमोन खोमा दै बेयावहाय बियो थांदोंमोन दकन ना मा आं मिथिया दकनसो होनो थांदोंमोन खोमा gemsri सिस्टारानो गावनो भिडिअनि गेजेरजों बुंदोंमोन दा रिसेन्टलि बिथाङा भिडिअखौबो डिलिट खालामबाय खोमा दै बे गोरोन्थिनि थाखायनो माने कार्बिआलंखौ बिथाङा रायना लादोंमोन कार्बिआलंनि गामिनि मानसिफोरानो बेफोरबायदि होननानै नाथाय आं बुंदों सासेनि लोगोआव हाजारजन मानसिखौ गाज्रि बुंनो नाङा गोरोन्थियाथ' गासिबो नङाना आरो दायनिगिरियाथ' गासिबो थायाना नोङो सोरबा गोरोन्थि मावदों बेखौ नाम लानानै बुं नाथाय डाइरेक्टलि गामिखौ लानानै रावखौबो सोंखारि नाङा दै लोगोफोर दा gemsriया बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि सायाव सासे सिस्टारा रिप्लाय होदों नोंथांमोना नायना लाबानो जाबाय सिनायखायो gemsri होनबाथ' आङो मोनथि बुंलायलायना नोंथांमोननि सेराव ना gemsriया मा इउटुबार ओमफ्राय फावखुंग्रि गासिबो मिथिखायो दा बेनि सायाव आं आपडेटखौ लानानै फैदों भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोना लादो आं शेयार खालामनानै जासिगोन ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों एसे फोरमायहरलायदो लोगोफोर थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर नोंथांमोननि सेराव साबायखर थाबाय कमेन्ट खालामनायनि थाखाय दा नैबे जास्ट आपडेट ना gemsri सिस्टारनि सायाव रायगोन ना बे सिस्टारनि सायाव रायगोन आङो जास्ट नोंथांमोना रं राइटखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आंथ' बुङो गारिखौ सोरनिबा बेफोरबायदि खालामनाङामोन एसे दाम होनानै बायनाय जायो गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै मावनानै मोनसे बुस्थु लायो बेखौ जुदि सोरबा लस खालामना होयोबा दा स्क्रेच खालामनाया बहुद थाखा थांगोन बेनिखायनो राव मेगन देरलायनाङा लोगोफोर धोनि गोरिब गासिबो थाखायो गासिबो मानसि धोनि गोरिब गासिबो मानसि थाखा फैसानि लोगोआव मानसिया संसार जाया दै थाखा फैसाया दिनै फैगोन गाबोननो थांगोन नोङो दिनै दोङो गाबोननो थैनानै थांगोन रावबो अन्थाइ बिखा लानानै बे जोनोमाव नोङो पृथिबिराव रायजो जानो फैयाखै लोगोफोर साननैसोनि थाखायल' बेनिखायनो रावखौबो मेगन देरलायनो नाङा रुजु रुमै संसार जानानै बे मोननैसो साननैसोनि जिउखौ नोङो हेप्पियै जानानै थैलांबानो जाबाय लोगोफोर दै दे नायनानै लाग्रो भिडिअखौ अब्ला हालथु साला गोबोरखि गोजा खर'आवहाय बेबायदि खालामनो नाङा आरोना जोंनि बर' मानसि जानानै बर' मानसि फैनायखौ गोबां मानसिफ्रानो एक्सन भिडिअ लाबो बुंबाय थानायखाय आङो लाबोनाय जाबाय लोगोफोर हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जोंनि कार्बि आंलं जाम्बुगुरि गामियाव बोसोरफ्रोमबो माने मोनसे मेला गिदिरनो फाथियो ओमफ्राय बेयावहाय सिंगारबो लिंहरनाय जायो बेयाव जोङो देग्लाय नितामनि सिंगारखौ लिंहरनाय जादों ओमफ्राय बे मेलायावहाय गुबुन जायगानिफ्राय दखान होफैयो आरोना ओमफ्राय जों जायखौ फेमास जोंथ' सिनायखायो बयबो आब' gemsri आरो आब' मिथिंगा बिसोरबो दखान होफैदों आरो बे आब' मिथिंगाखौथ' मिथिखायो बे जायगानिनो मानसि ओमफ्राय बेनाथ' जेबो प्रब्लेमखौ जों नुनो मोनाखै नाथाय आबो gemsriखौ मोनसे प्रब्लेम जानाय नुनो मोनदों ओमफ्राय बेना गारिया माने जायफ्रा मिन्थियो सिनायो बेनि भिडिअखौ नायो नुखादों जानो हागौ माने बेना गारिया ओरै स्क्रेच जाजोबदों होनदों आरोना माने जोंबो नुदों भिडिअखौ नायनानै दुखुबो नांदों खिन्थु बेयाव जोङो आब' gemsriखौ माखासे बाथ्रा माने बुंनायखौ जों गाज्रि मोनदों आरोना
बे कार्बि आंलंनि मानसिफ्रा मोजां गैया नामा बेफोरबायदि खोथाखौ बुंदों आरोना भिडिअ थांना नायबा नुगोन फुल भिडिअखौ नायबा नुगोन आरोना फालतु साला गोबोरखि गोजा खर'आवहाय बेबायदि खालामनो नाङा आरोना जोंनि बर' मानसि जानानै बर' मानसि फैनायखौ थाइबाबो फैला दखान होनो बिदि खालामजायो नामा सोरबा थाइसे थाइनैनि मोननाय बुस्थु नङा न' फालतु साला मोजां मानसि गैया नामा बेयावलाय दाबायदियाव जेनेबा जोंबो नोंसोरनि जायगायाव बा जेनेबा उदालगुरि जायगायाव थांनानै माबा मोनसे प्रब्लेम जाबोयोबा माबा मोनसे प्रब्लेम खालामनानै हरोबा बे जायगानि मानसिफ्रा मोजां नङा नामा गासिबो बिदिनो गोजा नामा बुङोब्ला बै जायगानि मानसिफ्रा माने गाज्रि मोनगोन आरोना दुखु मोनगोन आरो बेफोरबायदि बुंनो नाङामोन बेखौ आङो सानदों आरो सब जायगायावनो मोजां आरो गाज्रिया थाखायो माने जोंनि जायगायावल' गाज्रि मानसि दं बे नङा नोंसोरनि जायगायावबो गाज्रि मानसि थागोन थिग बिदिनो जोंनि जायगायावबो साफा सानै माने सब जायगायावनो मोजां आरो बेयाव जोङो खोनानो मोन्दों बे भिडिअनि गेजेरजोंनो सोरबा गथ' मानसिसो खालामदों होननाय खोनानो मोन्दों गावनि फंबायनि खुगानिफ्रायनो ओमफ्राय बेयाव बुंदों बियो गथ' मानसिबाबो जेनेबा सोरबा बादा होनो हायामोन नामा ओमफ्राय नों नुनाय मानसिखौ खालामनायखौ नुदों गथ'आनो जा जियानो जा बिमा बिफाफोरा मोजां गियान होनो रोङिनि गथ'फोरानो बिदि जायो ओमफ्राय गथ' मानसियाथ' मोजां गाज्रि जेबो मिथिया नालाय बिसोरथ' दुस्थ'खौ मावखायो मिथिखागोन नोंस्रानि न'आवबो बाबुमोन थागोन उन्दै उन्दै गथ'फोर थागोन बिसोरथ' मोजां गाज्रि जेबो मिथिया जेनेबा दुस्थ'खौथ' मावखायो गथ'फ्रा उन्दै गथ'फ्राथ' जेबो मिथिखाया थिग बेयावनो बिदि मावदोंबो जानो हागौ आरोना ओमफ्राय बिमा बिफाया जेनेबा मोजां सोलोङाखै नामा बे बिमा बिफानि खारनावनो जायो बेफोरबायदि खोथा बुंदों आरोना ओमफ्राय माखासे खोथाखौ साननो थाङोब्ला जों जाखिनि गोरोन्थि मावोना बिमा बिफाखौल' दाय हमबाबो जाया आं मोनसे खोथाखौसो बांसिन दुखु नांदों आरोना जेनेबा नोंथ' रागा जोंनानै बुंबाय बायदिसिना खोथाखौ जेनेबा बेनि मानसिफ्रा बिदिसो नामा मोजां गैया नामा बेफोरबायदि खोथाखौ बुंबाय आरो कमेन्टआवबो माखासे मानसिफोरा माने अबे जायगानि मानसि बेखौथ' मिथिला सोरबा माने गपिनाथ नार्जारि ना सोरबा गामि गफानि मानसिखायनो सिभिक सेन्स गैया नामा बेफोरबायदि खोथाखौ बुंदों आरोना कार्बि आंलंनि मानसिफ्रा बिदि बुंथारदों आरो कार्बि आंलंनि मानसिफोरखौनो बुंजोब्बाय अब्ला बयबाबो दुखु मोनखागोन बेनिखायनो जाय खालामदों बेखौल' बुंनांगौ आरोना सोर खालामदों बेफोरबायदि खालामनो मोनामोन बेफोरबायदि खोथा बेफोरनि सायाव भिडिअ लाबोनांगौ आरोना माने जायगाखौ लानानै ओमफ्राय आरो मानसिफोरखौ बयखौबो लानानै बिदि बुंनो नाङामोन गोबोरखि गोजा खर'आवहाय बेबायदि खालामनो नाङा आरोना जोंनि बर' मानसि जानानै बर' मानसि फैनायखौ थाइबाबो फैला दखान होनो आरो मोनसे खोथा बर' मानसि होननानै जोंनि जायगायाव बर' मानसिल' गैया गोबां हारिनि मानसि दङ कार्बि बाङालि आदिबासि गासैबो हारिनि मानसियानो दंजोबो जोंनि जायगायाव आरो नोंखौ बर' होननानै बै गथ'आबो बर' मानसिनि गारि होननानै बिदि खालामाखै बे गथ' मानसिया सोरबा बर' सोरबा कार्बि होननानै बिदि खालामनो होननानै खालामा गथ' मानसिया दुस्थ' जाखायो नालाय गथ' मानसिया खालामबाय बेखौ माने नोंबो मिथिखादों माने जोङो भिडिअनि गेजेरजोंनो मिथिखादों सोरबा गथ' मानसिसो खालामदों होननानै गिदिर मानसियाथ' खालामाखैना बेखौथ' नों मिथिखाबाय अब्लाबो जायगानि नाम लानानै बेफोरबायदि बुंनायखौ जों गाज्रि मोनदों आरो बेनोसै बाय बाय एक्ट्रिस सेलिब्रिटि बेफारि फायखारि मिस gemsri दैमारि बिथांनि सायाव आं दिनै बे भिडिअखौ लाबोनांगौ जादों मानो होननानै बुङोब्ला बिथाङा साननै सिगां बा सानसे सिगां मोनसे पस्ट होदों जाय पस्टआव बिथाङा बुंदों बिथांनि गारिखौ कार्बि आंलंनि मानसिफ्रा स्क्रेच खालामनानै हरदों स्क्रेच खालामदों थिगानो दं सोर खालामदों ना गासिबो कार्बि आंलंनि मानसिफ्रानो नोंथांनि गारिखौ स्क्रेच खालामनानै हरबाय नामा जायनि जाहोनाव नोङो गासिबो कार्बि आंलंनि बर'फोरखौ माने फानदों माने गारि स्क्रेच खालामग्रा होननानै नोंथाङा बुंदों बेथ' नोंथांना मोजां जायाखैना मा हिसाबै बुंनो हाखो नों कार्बि आंलंखौ डाइरेक्ट बेफोरबायदि सोरबा खालामदों नोंथाङा सासे सानैखौ थांखिनानै बुंजायो डाइरेक्ट बेफोरबायदि कार्बि आंलंनि बर' होननानै नोंथाङा बेफोरबायदि बुंनो हाया एक नाम्बार गोरोन्थि बेनि थाखाय नोंथाङा निमाहा बिनांगौ
कार्बि आंलंनि बर'फोरनिसिम बेखौ हले आं डाइरेक्ट होनखायो आरो नोंथाङा बुंदों एथ' हिंसा खालामो नामा नोंथांखौ कार्बि आंलंआव रावबो हिंसा खालामग्रा गैया आरो कार्बि आंलंनि मानसिफ्रा बेफोरबायदि हिंसा हिंसि थाया आरो खालामा बेखौ नोंथाङा नोंथांनि ब्रेनाव सोनानै लानाया गाहाम आरो मोनसे खोथा बिथाङा मा बुंदों माइन्ड गैयै ब्रेन गैयै खर'आव गोबोरखि गोजा आरे खर'आव गोबोरखि गोजाब्ला ब्रेन गैयैब्ला माइन्ड गैयैब्ला नोंथाङा कार्बि आंलंआव दखान होफैदों नोंथांनि दखानाव थांनानै नोंथांखौ इसिबां मोजां आब' होननानै सनमान लादों मान होदों नोंथांजों फट' खेबजादों सेल्फि लाजादों नोंथांजों भिडिअ बानायजाबदों माइन्ड गैयाब्ला ब्रेन गैयाब्ला नोंथांखौ बोरै इसिबां मोजां आब' होननानै रेसपेक्ट होखो ब्रेन गैयाब्ला नोंथांजों माबोरैहाय एथ' मोजां रायज्लायनानै नोंथांजों सेल्फि लाजाखो नोंथाङा दिनै बेखौनो माने जाय मानसिफ्रा नोंथांखौ इसिबां मोजां रेसपेक्ट होदों मान सनमान होदों बैफोरनि मान सनमानखौ नों दिनै जाबाय कार्बि आंलंनि मान सनमानखौ नों जाबाय जेनेबा जानाय बादियानो जाबाय जायनि जाहोनाव नोङो कार्बि आंलंनि बर'फोरखौ बुखिलांबाय इसिबां मानि नों इसेबो सानाखिसै जे आंखौ इसिबां मान सनमान होदों सासे सानैया खालामबाय हिसाबै नोङो एसे नैबेहाय साननांगौमोन ना दा माइन्ड गैया होननानै सोरखौ बुंखो नोंनावसो माइन्ड गैया दा नोंनावसो ब्रेन गैया जायनि जाहोनाव नोङो एसे फिसा खोथाखौनो इसिबां गिदिर इस्यु खालामदों ससियेल मिडियायाव हगारदों हा बेनि थाखाय नोंथाङा इसिबां मानि बेफोरबायदि गिदिर इस्यु खालामनाङामोन जायनि जाहोनाव नोंथांनि गारिया स्क्रेच जादों हा थिगानो दं आरो लास्टआव मा बुंदों लास्टआव मा बुंदों नोंथाङा सोंनायाव साला गथ' मानसिफ्रासो खालामदोंमोन आरे गथ' मानसिफोर खालामनायानो नोंथांनाव एसेबां गिदिर दाय जाबाय नामा बे गथ' मानसिफोरा मा बुजिनो बिसोर जेखौ मोनो बेखौनो खालामगोन ना आरो नोंथांनि गारिनि इसेबां गाहायावसो जादों आरो बे खामानिखौ गथ' मानसिफ्रासो खालामगोन दिनै नोंथाङा इसेबां मानि गथ' मानसिफोरखौ इसेबां माने गिदिर बाथ्रा जाय बाथ्राया ननसेन्स होनजायो नोंथांनि बुंनाय गासिबो बाथ्राफोरखौ आं दा ननसेन्स होनगोन ननसेन्स नोंथाङा ननसेन्स जायनि जाहोनाव नोंथाङा बेफोरबायदि खोथाखौ बुंनो हादों मिस गेमस्रि दैमारि आरो मा बुंदों लास्टआव मोजां गियान होनो रोङै बिमा बिफानि गथ'फ्रानो बेफोरबायदि जायो कारेक्ट खोथाया कारेक्ट नोंखौनो नोंनि बिमा बिफाफ्रा मोजां गियान होनानै मोजां खाङाखै जायनि जाहोनाव नों दिनै बेफोरबायदि जाला माला खोथा बुंग्रा जादों नोंनि नोमा नोम्फायाबो नोंथांखौ मोजां गियान होनानै खांनायमोनब्ला नों दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन बुजिबायना कारेक्ट खोथाखौनो बुंदों नोङो बिमा बिफाया मोजां गियान होनानै गथ'खौ फोरोङोब्ला बेफोरबायदि जानाय नङामोन नोंसिनि नोमा नोम्फायानो बेफोरबायदि नोंखौ मोजां गियान होनानै खांनो रोङाखै जायनि जाहोनाव नों दिनै बेफोरबायदि खोथा बुंलाबायग्रा जादों इउसलेस माइन्डलेस नोंनो स' लोगोफोर भिडिअ बेखिनियानो आं जोबोद रागा जोंदों दै बेफोरबायदि जाला माला बुंलाबायनाङा सासे सानैनि थाखाय फुरा डिस्ट्रिक्ट एबा जिल्लानि मानसिफोरखौ बेफोरबायदि बुंलाबायनाया खिन्थु जोबोद गाज्रि जादों निमाहा बिनांगौ गेमस्रि दैमारि अके दिनै भिडिअ बेखिनियानो थेंक इउ